खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 5 आगस्ट 2020 बुधबार। फैदो दिननि माखासे रादाबफोरखौ फारि मिथियालानि। दिनै बांद्राय खौरां गैया लोगोफोर, जाखिनि दं बेखिनिखौनो बेखेवनानै होनोसै। गिबि खौराङा जाबाय काजिरङा नेशनेल पार्कआव सानब्रै जानाय गान्दाखौ काजिरङा नेशनेल पार्कआव खामानि मावग्राफोरा बासायनो हादों एबा रैखा खालामनो हादों। नै नायबानो जाबाय गान्दानि सावगारिखौ। लोगोसे राजस्थाननि जधपुर रेस्टुरेन्टआव गोदान जाग्रा आइटेम बहननाय जादों आरो बे आइटेमफोरनि नामखौ कभिड कारि आरो मास्क नान दोननाय जादों। कर'ना भाइरासनि थासारिखौ नायनानै एबा नोजोर होनानै बे नामखौ दोननाय जादों होननानै फोसावनाय जादों। नै नायबानो जाबाय कभिड कारि आरो मास्क नाननि सावगारिखौ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय केबिनेट मिनिस्टार धर्मेन्द्र प्रधाननाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बिथांखौ कर'ना टेस्ट खालामदोंमोन, दा बिथांखौ कर'ना पजिटिभ मोननाय जाबाय। लोगोसे जरहाटआव AJYCP एबा दा असम जातीयवादी युवा छात्र परिषदआ आसाम हेल्थ डिपार्टमेन्टखौ हस्पिटालाव मेडिसिन आरो मोजां देहा फाहामथाय होयैनि थाखाय आसाम हेल्थ डिपार्टमेन्टनि फारसे अर लगायनानै गोख्रों सोंखारिदों। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे आसामाव दैबानानि जेंनाया लासै लासै खमायलांगासिनो दङ। खमायलांदोंब्लाबो गोबां सुबुंफोरनि न' बां खहा जालांबाय आरो गासै बे दैबानायाव 100 जननिबो बारा सुबुंफोरा थैनांगौ जाबाय। लोगोसे धुबुरी जिल्लायाव ड्राग्स फालांगिरि खालामग्राखौ मैयाहाय एरेस्ट खालामनाय जाबाय। ड्राग्स फालांगिरि खालामग्रानि मुङा जाबाय कुरबान आली। बिनि बैसोआ 38 बोसोर। बे जाबाय मुस्लिम मानसि। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आसाम पुलिस आरो इन्डियान आर्मिजों जइन्ट अपारेशन खालामनानै गासै 3 KLOनि केडारफोरखौ धुबुरी जिल्लानि हाजारिपारा ओनसोलाव एरेस्ट खालामनो हादों होननानै फोसावनाय जादों। बिसोरनि मुङा उत्तम रय, सुदीप घोष आरो उमा घोष। बिसोरजों पिस्तलबो मोनफानाय जादों। दा बिसोरखौ पुलिसफोरा जोबथेसालियाव लांनाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब। बाय बाय। दागी दागी राव खौबो खालामफै नों मोगथाङावबो गुलि